मावनानै थागोन आङो बेखौनो ब्लग होलांबाय थागोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर नै दा दैसायाव थांगासिनो जोङो दै थिंखि खालामबाय थादों नै दैया बिराद गयो अखा हानाय दै सोंखारदों ना दै सोंखारखादों बानायगासिनो सरख्लायनाय दैसा मोनफैबाय लोगोफोर नै दैसायाव सुदावनानै दैसायाव सुनो मोजां मोनग्रा जाबाय दैसायाव फैदावबाय थाग्रा जाबाय आङो जों मोसौ खादों नै फिसाला गिदिरा सिगां हनै साइकेल सालायनो रोंनाय माबा साइकेलल' सालायनो जाबाय थायो हा ओमफ्राय दैया एसे देरदों नामा आंलाय फुङावनो दुगैखां हेरिखां ओंखाम मैगं संखांजोबनानै दायो हि सुनो फैलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय हि सुना लानोसै लोगोफोर नै हिया नै फिसा गोनांनि हि मबाइलखौ दोनसै नै आंनि सेन्देला मिस्टारनिसो नै मिस्टारनिखौसो गानदों आङो नै सेन्देल हावाय बिहरबाबो लाबोआखै मालिकआ बावबोबाय थादों मिस्टाराहाय नै मिस्टारनि सेन्देलखौसो गानदों आङो दिनै माबायदि नुदों नायलाय मिस्टारनि सेन्देलानो आंना हामफ्रामखायो ओमफ्राय दा लोगोफोर नै हि सुखांनानै थांनो नागिरबाय आरो नै ओमफ्रायो बिसोरो बिफा फिसाला थांबाय थौ फिसाला साइकेल लाबोना आंखौसो गालांदो ना नोङो तप' लाबोना होनखाबाय मानियासै फिसालाया ओमफ्राय जों थांनोसै लोगोफोर नै दैसाखौ बाय होनबाय लोगोफोर नै हि सुखांबाय नालाय थांनोसै आरो ना स' लोगोफोर नै दैया आइनो गगासिनो फेमन आयौ इयाव लामना होनसै जिखौ इयाव नैबाव दोन हाग्रा सायाव जेबो जाया जा मेंखाबाय बेखौ लामना लाग्रानोसै लोगोफोर ओमफ्राय इथिंजायहाय बाबाया गारि सुबाय थादोंमोन आरो ना लोगोफोर थांबाय इथिं होनलायलायबायहाय आं गिदिरखौ इथिं लामहैनोसै फिसाखौ बिथिं लामसै स' लोगोफोर हिखौ लामग्रोनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा लोगो मोनलायगोन मालिकआ गय जानो लुगैलायबायनोहाय लोगोफोर नै फाथै हाननो फैदों आरो आङो नै ओमफ्राय गय खावना जाहरनोसै मालिकखौ थांनो ओंखारबाय मालिकआ ओमफ्राय फाथै हाननि र' फाथैयाबो जिख्लाब बोलायलायबाय नै दा गय खावनानै जाहोहरग्रोनोसै आरो आं लोगोफोर नै आंना मिस्टारा थांसिगोनलाय दखानाव गिगोनलै गियो आयंआ गानहोदो सासे फैलायबाय नै थेब सानै सोरखौ लांगोन हिदो थां आथिं हुगार बाबाया माबा नांजानो गिसिलै नोंना बाबाया हा नांजानो गिसि गावनियाव गोथां जाखाबाय नै सानफ्रामबो बेखौ दखानसिम लाङाबा लाखिनो हाया आरो ना लोगोफोर नै बेखौहाय फिसाला उन्दैखौ मारै बाय आयं मोलायजों थांफागौमोन नायहरबाय थादों दलदनो ससे थांफाबाय थाखानांगौ आहा माबायदि नुदों सान्दुंजों आयौ अबस्था गैयि नुथारदों आङो दिनैहाय आयौ लोगोफोर स' लोगोफोर नै फिसालाजों आंजों दखान फिसानिफ्राय फैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्रायो
नै बेहा बिफाखौ हेगारा नालाय ओमफ्राय दखाननिफ्रायसो हगारो आरो ना माबायाव दखानाव मोनजाबासो हगारो आरो नै ओमफ्राय उनथिंजाय माबा दङ LP स्कुल दङ ओमफ्राय नै जों फिल्डथिं थाबायबोबाय थादों लोगोफोर नैबे जाबाय ओइ सासेयाव हनै मा नागिरदों बेवलाय मा खालामनो ए दे फिसाजो दंहैयो इस्रानिया ओमफ्राय लिंहरदों आरो थांग्रोना लानोसै न'आव ओमफ्राय दा मा मावबावनाय जायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो दे लोगोफोर स्किप खालामनाङा आंनि भिडिअखौ लोगोफोर अननानै नायलांबाय था नै लामायाव नै मालाय आबैमोना माबा थांनो ओंखारबाय नै सासेयाबो थाङा होननायानो स्राय ओंखारलायबाय नैबे मानसिया थाङा होनबाय थादोंमोन फुंनिफ्रायनो दा बिबैखौ ओंखारनाय नुनायखाय थांफासिगोन अबाव थांगोन खैराबारियाव थांगोन बा दिल्ली मुम्बाइ थांगोन नै जाना बिखुनजोआ स्टार्ट होबाय नै गारिखौ लोगोफोर बाबामोना थांसिगोन आलासि जानो बार दिनै ओमफ्राय बाबाया गोजान लामा थांगोना मा थांगोन बाबा आबौमोना थांबाय नै आदाबो थांफाबाय बाय बाय होन बाय बाय होनलाय दे बाय बाय होनदोब्रा टाटा होनदो आबैखौ टाटा होना हा टाटा होनदो थांबाय नै थांबाय नाङा बाय बाय नै बाय बाय होनबाय आबैखौ बाय बाय होनबाय नायहरबाय थाबाय गल'ल' बिदाबो थांफाबाय दा गैला थांबाय लोगोफोर बिहाव बिखुनजो थांबाय स' लोगोफोर नै गरमजोंनो मोनालायबाय आरो आंनिया नै ओमफ्राय टाइमा 4:30 जालायलायबाय नै 4:30 जालायलायबाय नै ओमफ्राय गरमजोंनो आङो माइरंखौ दा जावगोन होननानै थाबाय थानानै नायलाय माबायदि दासो लादों आङो नै जावनोहाय जावसिगोन आरो आङो बेखौहाय सालिसिगोन आरो जावखानायसो माइरङालाय ओमफ्राय सालिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाया जावदों सालिनो नागिरदों नै फिसालाया नै होनलायदों नै नायहरदों हाय होनहरदे हाय लोगोफोर होनहरदे बुंदो फिसालायाबो जावनो नागिरलायदों नै ओमफ्राय आङो माने बेखौबो दानो जावथ'आ आरो दसे थानानैसो ओमफ्राय साहा लोंगोन आरो साहा फुदुंनानै लोंग्रोनानैसो आङो बेखौ सालिबावगोन आरो साहा लोंनोसै बेलासिनि दिनै रावबो गैया जोंहा लोगोफोर मालाय बिजावजालियाबो मालाय टाउन बेरायहैबाय ओमफ्राय आंहाल' हारसिं नै न'आव फिसाला सासे ओमफ्राय आं ओमफ्राय बिहाव सासे दोङो बिहाव उन्दै बेखौ आङो दखानाव थिनहरदों आरो रावबो गैया हारसिंसोथार दिनैहाय मानसि मेरला थाबाय थाग्राखाय माने हारसिं सुखुवा आरोना ओमफ्राय दा फिसाला थानायखायसो नङाबा हारसिंसो जागौमोन आरो आं लोगोफोर खर' खाना लाखाबाय नै खर'आव दुला बायो नालाय ओमफ्राय खर' खाबाय गरमबाबो गोलैगोन आबा लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां नुदोंना लोगोफोर मोजां नङाब्लाबो सापर्ट खालाम लोगोफोर दे आंनि चेनेलाव जायफोरा गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो माइरंखौ जावबाय थानोसै ओमफ्राय भिडिअआबो गोलावद्राय जायो नालाय ओंखायनो आङो दिनै दोननोसै आरोना भिडिअखौ बेखिनियावनो आं जावबाय थानोसै दोनसै आरोना लोगोफोर ओमफ्रायो भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै प्लिज लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान आंखौ साबस्क्राइब खालामना होलां अननानै आखाइ खबजबना बुङो आङो लोगोफोर बर'जों बर' अनलायनांगौ खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर